खेलाया जों जनानै थाना हानाय नङा जों जनानै थाया बेखौ फासिखौ जोंनो नांथारगोन दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बेयाव ज' जानानै बेखौनो खावलायो बेखौनो जों बुङो जे जायफोरा दुष्कृति जायफोरा बाहार आली धन आली तालुकदार पारमिना बेगम शेखबर आली रहमान आली बिसोरखौ जोंनो फासिनि दाबिखौ नांथारगोन सरकारा बेखौ लाथारनांगोन मानो होनबा दिनै बे खेबसेल' घटना नङा बे 2023 डिसेम्बर मांखौबो जोंनि जाय हिरनमय खाख्लारि बिनि बिनानावखौ लांनानै रेप खालामदों बियो जेलाव थांनायनि उनाव गबोनायनि उनाव फिन खेब आरो बेबायदि घटनाखौ मावदों आरो आंनि फंबायखौ दिनै मार्डार खालामबाय माने मा जायो बिसोरो बारे बारे बिसोरनि मेन्टेलिटिया थिग नङा बिसोरनि हेबिट मोनसे बियो बेनिखायनो बारे बारे बे घटनाखौ बिसोरो मावगासिनो दङ तो जोंनि जे बे पुलिस प्रशासन जोंनि ल'नि जोंनि सिस्टेम बेबायदि बारे बारे जाब्ला जों मा सिकिउर फिल खालामनो जों सिकिउर फिल खालामा बिदिब्ला बिनिखायनो जों जे बे जोंनि सरकार दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे असमनि जे बे DGP महोदय जाहाथे एक्सनाव फैयो आरो जोंनो जे बे दायनिगिरि बिसोरखौ फासि होथारनो नांगोन बे जोंनि प्राइम दाबि जोंनि बे प्रथम दाबि बेखौ फासि होथारनो नांथारगोन लोगोसे जोंनि जा बे फंबाया रुंसारि जानानै थांबाय दिनै बे न'खरनि कारणे फंबायनि मुङै जाहाथे 20 लाख थाखा कम्पेनसेसनखौ होथारनांगोन लोगोसे दिनै जायफोर बिनानाव उन्दै उन्दै गथ' 15 बोसोरनि जायफोर उन्दै उन्दै बिनानाव गथ'आ जायनि जिउफोरा दिनै खहा जाबाय बरबाद जाबाय भिक्टिम जानानै थाबाय रेपनि तो बिसोरनि कारनेबो सानैनि कारनेबो 5 लाख थाखा कम्पेनसेसनफोरखौ बेखौ सरकारा होथारनांगोन आरो बेखौ होथारनो नांखागोन बेखौनो आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै लोगोसे आं गावनि गामिनि जानानै भिक्टिमनि फंबाय जानानै आं सरकारखौ खावलायहरदों बेखौनो दिनै आं बेखौनो दाबि दिखांनो नागिरदों दिनै जोंहा मास मोननै जालांबाय खिन्थु दिनैहालागै जोंनि सरकारनिफ्राय जेबो एक्शन बा स्ट्रिक्ट एक्शन जेबो आं नुनो मोनाखै बा जों नुनो मोनाखै बिसोर जोंनि जे बे दुधनयनि पुलिस प्रशासन जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि जे पुलिस प्रशासन बिसोरो जायफ्रा दुस्थ'कारि सुबुं जायफ्रा रेपिस्ट मार्डारार बिसोरखौ बिसोरो जेलाव हमना लांदों जों साबायखर बावो बिनि थाखाय जोंनि जे बे पुलिस प्रशासन दङ दुधनय आरो गवालपारानि खिन्थु जेलाव लांनायला जोबथा एरिया नङा जोंनो नांगौ मुल दाबिया जोंनो फासिखौ नांगौ फासिखौ होथारनांगोन आरो बे जाथारनांगोन जों जुदि बिखौ जुदि फासि होआ जों जनानै थानो हानाय नङा कारन दिनै बे खेबसेल' घटना नङा बिसोरो बारे बारे बे कमिउनिटिनि मानसिफोरा बारे बारे लक्ष्य खालामनानै टारगेट खालामनानै जोंनि उन्दै उन्दै बिनानाव बेबायदि फुस्लायनानै लांनानै ओरै बारे बारे बिसोरो नस्थ' खालामगासिनो दङ जों मानो जना थानो दिनै बिसोरनि बेबायदि गाज्रि खामानि आखुनि कारणे दिनै जों जेथिया जों खबर लानो थांदों रायलायनो थांदों बै समावबो जोंनि गावनि असे जोंनि फंबायखौ बिसोरो दाननानै बुथारबाय दिनै आंनि फंबाया रुंसारि जानांबाय बिसोर माने मा बिसोरनि मेन्टेलिटियानो माने बेबायदि बिसोरो मानसिनि लिस्टआवनो गोलैया मानोना आंनि मेगननि सिगाङावनो बिसोरो एफा हामा माने दानदों जेथिया दानदों आं आखाइयाव जेबो गैया आंहा राहा गैया मा खालामनो आं लावथि नागिरनो साननायनो बिसोर आंनि फंबायखौ दाननानै सेस खालामबाय आं मा खालामनो उपाय गैया जानानै आं गावनो आवगायना थांनानै खस्थ' मस्थ'सो आं रेस्किउ खालामनो हादों थेवबो बिखौ आं हस्पिटालाव जोङो लांनानै सप्तासे गाहाम थानायनि उनाव फंबायखौ जों थेवबो बासायना लाखिनो हायासै खिन्थु बेबायदि जाबाय जिहेतु दा जोंनो दোषिनि जे बे मुल हास्तिखौ नांगोन मास बि जोंनो नांथारगोन।